You are welcome to back my YouTube channel JSP Advice 365 channel. आं दिनै JSP Advice 365 चेनेलाव मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं स्पेशली आथिखालनि बर' लाइमोनफ्रा दिनै इनफिरियरिटी कमप्लेक्सआव गोलैनानै दिनै गोबां जाथाय बिजाथाय खालामनानै गावनि जिउखौनो फोजोबना लानायखौ जों नुबाय दं। आरो बियो मानो खेबले खेबले बर' लाइमोनफोरनि गेजेरावल' जाबाय दं। बियो साननो गोनां जादों। सोरबाया बाइक मोनैनि मुलि जाना थैदों, सोरबाया गोसोथोनायखौ मोनैनि फासि नांना थैदों, रेलगारियाव बारसोमना थैदों। बेबायदिनो गोबां जाथायखौ बेस खालामनानै जोंनि बर' लाइमोनफ्रा हाई स्कुलनिफ्राय कलेज लेभेलसिम फरायनाय गथ' गथायफ्रा दिनै दाब दाब जायगायाव गावनि फरायनाय एबा भारा लानाय न'आव फासि नांना थैनाय, सोरबाया बिमा बिफानिफ्राय फैसा बिना मोनैनि गाव लुबैनाय फन आइफन मोनैनि थैनाय, सोरबाया ड्राग्स मरफिया इन्जेक्सन लानानै गावनि बिमा बिफाखौनो फोजोबस्रांनो नाजानाय। बेबादिनो गोबां बिथिंखौ नोजोर बोनानै जों नायोब्ला आथिखालाव बर' लाइमोननि इयुना खोब साननो गोनां जादों। दा बर' लाइमोनफोरनि 100नि 70% बाहागोनि सुबुंफ्रानो बेफोरबादि थासारिजों गोजोमनानै गावनि जिउखौ सिलिंखार खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दा बेफोरनिफ्राय जोंनि गार्जेनफ्रा एबा बिमा बिफाफ्राबो सांग्रां जानायनि गोनांथि दङ। आरो माखासे जोंनि माहारियारि आफादफ्राबो बेफोरनि फारसे नोजोर बोनानै ससियेल मिडिया आरो बायदि बिजोंफ्राव बेफोरनिफ्राय माबोरै जानथायाव थानो हायो आरो जों माबोरै आथिखालनि डिजिटेल जुगाव डिजिटेल मुगायाव जोंनि जिउखौ माबोरै जोङो जौगाखांहोनो हायो आरो बायदि कम्पिटिटिभ आयदायाव जों माबोरै बाहागो लानानै गावनि जिउखौ गायसननो हायो आरो गावनि लाइफ स्टाइलखौ माबोरै जोङो जिर' स्टेपनिफ्राय माबोरै गोजौ फारसे लानानै थांनो हायो बेफोरनि कचिं होनायनि आथिखालाव गोनांथि दङ। मानोना जोंनि बर'नि माखासे अर्गेनाइजेसनफ्रा खालि राजखान्थिखौल' नोजोर बोनानै खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। सोरबाया राजखान्थिनि एजेन्ट जानानै लाख लाख थाखा आरजिनानै गाव धोनिनि जानायनि सिमांखौल' नुदों। नाथाय माहारिया मा जादों आरो माहारिया बबे लामाजों थांगासिनो दं, बर'नि राव थुनलाइ हारिमु आरो बर' लाइमोनफोरनि थासारिया एबा बर'नि न'खरफ्रा दिनै सानसेनि उनाव सानसे थेर बेथेर जाबोगासिनो दं। बियो राजखान्थि बिथिंखौनो होन बा समाजखान्थि बिथिङावनो होन बायदि बायदि थासारिजों गब'नानै दिनै बर' न'खरफ्रा सिलिंखार जाबोगासिनो दङ। जोंनि BTC हालामावबो गोबां थासारिखौ लानानै जोंनि बर'फोरनि गेजेराव दावराव दावसि जानाय दुंहाव थासारि सोमजिबाय थादों। आरो सोरबाया हा हु गैयैनि हाग्रा बंग्रायाव थानानै बेफोरखौ सिफायनानै न' बां लुनानै रायजो जानायनि सिमां नुदों। आरो बेखौबो एफेक्सन खालामनानै सरकारि भाबै गावनि सरकारानो बिसोरनि सायाव गोबां टर्चार खालामनायखौबो जों नुनो मोनदों। दा आंनि कन्टेन्टआ जाहैबाय स्पेसियली बर' लाइमोनखौ लानानै दिनैनि बे कन्टेन्टखौ आं सावरायनो नाजानाय जादों। जोंनि लाइमोनफ्रा बेखौ साननो नाङा दि नोंनि जिउ दानायनि साबिखाथिया नोंनि आखाइ मोजोमावनो दङ। आरो बे नोंनि आखाइ मोजोमाव थानाय नोंनि जिउनि साबिखौ नों मोजां रोखोमै प्रपार इउटिलाइज खालामनानै नों दावगालांबाय था। नोङो जिउआव नोंनि थांखिसिम सहैनो थाखाय नों गोबां स्ट्रागल खालामनो गोनां जागोन। उइदाउट स्ट्रागल वी कैन नट बी एचिव आवर गोल। जोङो नाजायाबासिनो बा खस्थ' सैयाबासिनो जोंनि थांखियाव सहैनो हानाय नङा। दा जोंनि लाइमोनफ्रा थांखियाव सहैनायनि खोथायाथ' खायसेनि थाखाय गोजाननि खोथा। खायसेया मेट्रिक पास जाबानो बिफानिफ्राय बाइक बियो, बाइक बिना मोनाबानो बिमा बिफाजों बुलाय सोलाय, आरो सोरबाया दुखु मोननानै गावनि जिउखौनो अबथिरासिमाव फोजोबना लायो। आरो सोरबा फरायफुनाय समावनो सोरबा लाइमोनखौ गोसो थोनानै
बे लाइमोनखौ गुबुननो हरनो नागिरब्ला बेखौ मोनैनि फासि नांना थैनाय, ट्रेनाव बारसोमनाय बायदि बायदि जाथाय। आरो सोरबा लाइमोनजों लिभिं टुगेदार जाबोखुमाबाय थानानै लास्ट बिथिङाव खुनु डक्टरफोरजों कनसालटेसन खालामाबासिनो बिमा बिफानोबो खिन्थाया, बिबाजैफोरनो खिन्थाया आरो गावनि लोगो दिगिफोरनिफ्रायबो साजेसन लायाबासिनो खायसेया मा लाजिनानै गावनि गोरबोआव सोरबाया दानसे दाननैनि गथ' थायो, बेफोरखौ डाक्टरनि सै माब्रै सेफगारनांगौ बा बेखौ एबर्सन खालामनानै बोरै गारनो हायो बेफोरनि गुमुरखौ मिथिया। आरो सेक्सुवेलि रिलेशनशिप थानाय समाव बेफोर लाइमोनफ्रा गावनि गोसोखौ दबथायनो हायैयाव बिथांमोना बायदि मेडिसिन आरो कन्डम बायदिसिना गाननानै रिलेशनशिपआव थाङैनि जाहोनाव खायसेया गोरबोआव थानाय जाव मोनसे बुब्लियाव बेखौ डाक्टरनि जोहै जाबादि बेनि गोरबोआव गथ' बानो हायि मुलिफोरखौ टेब्लेटफोरखौ जानो नांगौमोन, बेफोरखौ डाक्टरनिसिम थांनानै बिना जानो रोङै गमथि गमथा थाग्रा माखासे लाइमोन दं। बेफोरबायदि लाइमोनफ्रानो सा ससेयाव सिरि सिरियै गावनि फरायनाय लजिंनि सिङाव बा बबेबा न'खराव रुम सिङाव मोनसे बुब्लियाव बेफोर खोथाखौ बिमा बिफाया मिथिसिगोन नामा, बिदाया मिथिसिगोन नामा, समाजा मिथिसिगोन नामा, बेबायदि साननानै उनाव गावनो जोबथा बुब्लियाव गावनि सानै साननाया 100 डिग्रियाव सहैनायनि जाउनाव बियो गावखौनो कन्ट्रल खालामनो हायैयाव बा गावनि बिमा बिफानि सन्मान आरो समाजनि सन्मानखौ साननानै खायसेया आं थैनायानो मोजांसै साननानै बेफोरबादि रावनोबो गुमुर होआबासिनो थैलांनाय जाथायाबो जोंनि लाइमोनफ्राव जाबोबाय दङ। बेफोर फोरमानखौ आङो खायसे गार्जेनफोरनिफ्राय आरो पस्टमर्टम खालामनाय खायसे रिपर्टफोरनिफ्राय संदाननानै मोन्थिनो मोन्दों। गोबाङानो जाय फरायफुनाय लाइमोनफोर हस्टेलनि बबेबा रुमाव फासि नांनानै थैनाय, मुलि जानानै थैनाय, बबेबा गावनि न'खराव फासि नांनानै थैनाय फरायफुनाय लाइमोन, हायार सेकेन्डारि लेभेलनि, डिग्री लेभेलनि, सोरबाया आरो मास्टार डिग्री फरायनाय लाइमोनफ्राबो बेफोरबादि जानानै थैगासिनो दङ। नाथाय बेफोरबादि थैनायानो जोंनि जिउनि थांखि नङा। नंगौ, मानसिया जिउआव मानसिनि देहा सोलेराव गासैबो जिरादआनो दं। गांनाय, उखैनाय, लुबैनाय, दबथायनाय, बेफोर गासै मुवा बेसादफोरखौ साफ्रोमबो मानसियानो कन्ट्रल खालामनानै गोग्गो लाइफ दानो हाजोबनांगौआ खोब साननो लागा। दा बेफोरबादिनो जों आनजादफ्रावबो सोरबाया आरो 30%, 40%, 50%, 60%, 90%, 80%, 100% लानानै सोरबाया मोजां रिजाल्ट दान खालामो, बेबायदिनो बिथांमोना केरियारखौ खालामो। नाथाय खायसेया खम मार्क लानानैबो मोजां रोखोमै जिउ दानायखौ जों नुबाय दङ। नाथाय जोंनि लाइमोनफ्रा बेखौ साननो नाङा, नोंनि जिउखौ नों मोजां रोखोमै दा फरायनाय बुब्लियावनो मोजां रोखोमै नों दैदेनलाङाब्ला आरो नोंनि बैसो थानाय समावनो नोङो जुदि ड्राग्स जानानै बाइक सालायनानै सोरबा सिख्लाखौ लाबथिंनानै बा बबेबा सेंग्रानि थाखाय नों इमाजिन खालाम नोंनि फरायनाय समफोरखौ आद्रि खालामस्लायस्लाय नोङो आफ्टार कमप्लिसन अफ इउर केरियार नोंनि जिउनि थांखिखौ फोजोबनायनि उनाव बा नोङो फरायखांनायनि उनाव साख्रि बाख्रि बा लाइफ दानायनि सम दानाय समाव नोङो सोरबा लाइमोनखौ नोङो नायनानैबो नों जुलि खालामनो हायो। मानोना बेफोरबायदि नोङो सोरखौबा फरायनाय समाव गोसो सोनानै बेखौ थि समाव हाबा खालामनो हायाब्ला सोरबाया बेखौ नायनानै थांब्ला बेफोरबायदि थासारियाव कन्ट्रल खालामनो हायैयाव गोबां जाथाय बिजाथाय जानायखौ जों नुनो मोन्दों। फरायनाय समाव नोङो सोरखौबा गोसो थोनायाबो इनाय नङा, बेयो पाप नङा। गोसो थोनाया मोनसे मिथिंगायारि अबदान। नोङो बेखौ मोजां रोखोमै प्रपार बाहायनानै बेखौ मोजाङै बिदा बिनानाव बादि रिलेशनशिप लालायनानै सोलिलांबाय थानो हायोब्ला नोंनि फरायनायाबो जौगागोन आरो बेहा सोरहाबा थाखा फैसा गैयाबा, गाननाय जोमनाय गैयाबा, बबेबा एडमिसन लानो फैसा गैयाब्ला बिब्दि होथ'लायनानैबो जों मालाबा बुब्लियाव जोङो गावनि फरायनाय जिउआव बेफोरबायदि लोगो हिसाबै सोलिलांनानै जेब्ला फरायनाय लिरनाय आरो साख्रि बाख्रि मोनखांनायनि उनाव बेफार बानिज्य खालामनो हानाय
केपासिटि जानायनि उनाव नों बे लाइमोनखौ मोजां रोखोमै समाजखान्थि नेमखान्थि बादियै जुलि जानो हायो। नाथाय जोंनि लाइमोनफ्रा बेखौ साननो नाङा, नों जुदि माबा मोनसे जाथाय जादोंब्ला नों बेखौ नों गोरोन्थि मावदोंब्ला बेखौ सिखारला। मानोना साननो हानाय बिबेक थानाय सुबुङा गावनि गोरोन्थिफोरखौ स्वीकार खालामो आरो स्वीकार खालामनायनि जै नोंनि बैसो रानाय सुबुङा बा बिमा बिफाया, बिदाया, बिबथिया, बिबाजैया नोंनो गाइड खालामगोन आरो बेफोर नों जि प्रब्लेमजों फेस जानानै आथिखालाव नोङो थैनायनि फारसे आगान सुरनो थांगासिनो दङ, बेखौ बैफोर सुबुंफ्रा, बैसो रानाय सुबुंफ्रा साननो हनो गोहोआ बैसो राबाय नालाय बिसोरो गासिबो बेफोरखौ हमथानो हानाय बुजायनानै गोहो दं नालाय नोंखौबो बेफोरबादि बुजायनानै जै बेफोरनिफ्राय रैखाथि खालामनो हानाय राहाखौ होगोन। बेनिखायनो नोङो माबा मोनसे गोरोन्थि जाबानो सोरबा सेंग्राजों सोमोन्दोआरियाव थांनानै बे सेंग्राया नोंखौ मोजां मोननायनिफ्राय मोनसे बुब्लियाव नोंनि देहा सोलेरखौ हान्थिं खालामनानै देहा सोलेरखौ मोनखांनायनि उनाव नोंखौ गोरबोआव दोननोबो हागौ। बे गोरबोआव दोननाय गथ'खौ नों लायोब्ला बा समाजखान्थि नेमखान्थि बादि नों बेखौ हरखाबै जागिनांगौब्लाबो बे बिराद साननो लागा। नाथाय बेफोरखौ नों अबथिरा समावनो माबोरै नों दैगार होनो हायो बेफोरनि राहाखौबो नों लानो रोंनांगोन। आरो बेफोरनि सायाव थोंजोङै डक्टरफोरजों सावरायनायाव बा गावनि बिबाजैनि जोहै सोरबा बिब'नि जोहै बिमानि जोहै बेफोर खामानिफोरखौ मावनो हायो। नाथाय बेफोरबादि सा ससेयाव फरायनाय बुब्लियाव बेफोरबादि रिलेशनशिपाव बांद्राय थानायाबो खोब गाज्रि। बेफोरबादि रिलेशनशिपाव बांद्राय थानाय लाइमोनफ्रा फरायनाय लिरनायाव बांद्राय दावगानो हाया जायो आरो बिसोरो खम समनि गेजेराव जुलि जानो गोनां जायो आरो खायफाया बेबादिनो गावनि रोंगौथि थासेयावबो गावनि खांखुवा आखुखौ दबथायनो हायैनि जाउनावनो सा ससेयाव हाबा जानानै गावनि केरियारखौ मोनहैस'वा आरो बेबायदिनो खोब दुखु नांथावै रायजो जानायखौबो जों नुनो मोनगासिनो दं। जों नुनो मोनो बाइक बा आइफन बेफोरो जोंनि थाखाय गेदेर बुस्थु नङा। नोंथाङा जुदि मोजां रोखोमै फरायनानै नोङो साख्रि बाख्रि लानायनि उनाव नों मा बाइक, नोङो बाइकनिख्रुइ देरसिन गारि मथरखौबो बायनो हागोन। मबाइल फनालाय मा, बे मबाइल फन नोंथाङा जायखौ लुबैदों बेनिख्रुइ आरो साबसिन हामसिन नों मबाइलखौ बायनो हागोन। नाथाय नोङो मानसिनि जिउआव नांगौ, मबाइला जोंनि जिउनि मोनसे पार्ट बादि जाबाय। बेनि थाखायनो नोङो खालि आइफन लाब्लाल'दि नोङो मबाइल रायज्लायनाय जायो, आइफन लाब्लानोदि नोंखौ धोनिनि फिसा बा बिराद गेदेर गावखौ फिल खालामनाय फैयो, बेयो खोब सुंथाब साननाय खोथा। जिखि जाया सेक्सननि मबाइलखौ लानानैबाबो नोङो सोलिलांनो हायो। बेनि थाखायनो नोंनि अजना बा नोंनि बिमा बिफानि अजना जेसेबां केपासिटि दङ बे केपासिटिखौ नायनानैसो नोङो बाइकखौ बिनो नांगोन, आइफनखौ बिनो नांगोन। आरो बेबायदि बेसादनि थाखायदि नों थैनांगौ बे ओंथि गैया, बे नोंनि सुंथाब साननाय जागोन। आरो गुबुन फारसेथिं माखासे धोनिनि फिसाफ्रा ओरैबायदि बिमा बिफा अननायनि गेजेरजों गावनि सासेल' फिसाजो सासेल' फिसालाफोरखौ उदां अख्राङाव दाउफोर बिरबायनाय बायदि हगारसारनानै होयो। बिसोरो बबे बुब्लियाव मा जाहैदों मा बेरदों बिनि सायाव जेबो गुमुर होआ। आरो सोरबाया बेफोरनि थागिदा होयोब्ला बैफोर मानसिखौ गाज्रि मोननाय जोंनि समाजाव दा गोबां दङ। बेनिखायनो गाव गावनि गथ' गथायखौ मोजां रोखोमै सामलायनानै लाखिनो हायाब्ला आथिखालाव समाजाव मोजां गथ' दानाया खोब साननो लागा। बेनिखायनो आं खावलायो जोंनि लाइमोनफ्रा फरायनाय बुब्लियाव निसा जानाय हुदा, जौ लोंनाय हुदा आरो बांद्रायै इनायै ड्राग्स जानाय, मरफिया इन्जेक्सन लानाय बायदि बायदि गाज्रि हुदाफोरखौ गारनानै मोजां हुदा सोलोंनानै जोंनि समाजखौ गोग्गो माबोरै खालामनो हायो आरो गावनि केरियारखौ माबोरै मोजां रोखोमै दानानै साफा गेजेटेड अफिसार माबोरै जाहैनो हायो बेखौ नोजोर बोनानै आङो आफ्टार कमप्लिसन अफ हायार सेकेन्डारि आङो साइन्स लानानै डक्टर फरायगोन, इन्जिनियार फरायगोन, मेडिकेल अफिसार जागोन आरो सोरबाया BA MA जानायनि उनाव IAS, IPS, ACS
बायदिसिना जानायनि जि गेदेर सिमां बेफोर सिमांफोरखौ गोरबो बिखायाव फिसिनानै नों जुदि नाजालांबाय थायोब्ला बेफोरबादि गेदेर मिजिंखौ लानानै नोङो दावगालांनानै बेफोर मिजिंफोरखौ हासिल खालामनो हायोब्ला नों जिउआव दा स्टेपाव जाबादि दुखु खस्थ' सहैदों नों बेखौ 30-40नि उनाव नोङो गोसोबादि खोब आलोयै संसार जाहैनो हानायखौ मोनगोन। नों बिनि सिगाङावनो फरायनाय बुब्लियाव नोंनि जिउखौनो आवसारि खालामना लायोब्ला जोबथा बुब्लियाव जेब्ला नोङो हाबा जागोन, जुलि जागोन, गथ' गथाय खांगोन, बेबायदिनो प्रब्लेमा मोनसेनि उनाव मोनसे बारायलांबाय थागोन। बिसोरनि फरायनाय लिरनाय बायदिसिना जेंना फैगोन, जानाय लोंनाय खरसानि खोथा फैगोन। दा बेफोरखौ लानानै नों आरो बांसिन जेथोआव भुगिहैफिननो गोनां जागोन। बेनिखायनो आथिखालनि मुगायाव थाखा फैसा गैयाब्ला जिउआव गावनि प्रब्लेमफोरखौ हासिल खालामनो हानांगौआ खोब गोब्राब। गुबुन फारसेथिं थाखा फैसाया माब्रै फैयो आरो थाखा फैसाखौ माब्रै आरजिनो हायो बेफोरनि स्टेपफोरखौ लानानैबो नों खामानि मावनो रोंगोन। थाखा होननानै नों थाखानि खिथु होसोबाय थानो नाङा। थाखाखौ जों माब्रै जोंनि खिथु खारहोनो हायो बेखौबो नोजोरथि बोनानै जों खामानि मावलाङोब्ला जों बैफोर बाब्लि हरखाब खम समावनो गावनि जिउखौ फोजोबना लानाय आरो गावखौ दबथायनो रोङि आरो आइफन मबाइल बा सोरबा सेंग्राखौ मोनैनि, सोरबा फासिनांना थैनाय, रेलाव बारसोमनाय, सोरबा बिमा बिफाखौ बेफोर बेसादनि थाखाय टर्चार होनानै न'खराव गालाय गुजाय लाबोनाय जोंनि बे समाजारि थासारिया खोब जोंनि समाज जौगानायाव लेहेम खालामदों। बेनिखायनो जोंनि फरायसा लाइमोनफ्रा फरायनाय बुब्लियाव फराय आरो साख्रि बाख्रि लानायनि उनाव नोंनि लाइफ स्टाइलखौ माबादि खालामो बे नोंनि खोथा। नाथाय बिमा बिफाया नोंखौ फरायनाय लिरनायाव जाबादि दुखु खस्थ' सहायनानै नोंखौ मानसि खालामनो थाखाय नाजाबोयो, बियो बिमा बिफानि बे नाजानायखौ नोंबो मोगथां खालामनो नाजानांगोन। मानोना बिमा बिफाया मालाबाबो गथ'खौ गाज्रि खालामनो थाखाय फरायहोआ। बिसोरो अराय सम गावनि गथ' गथायखौ मालायनिख्रुइ साबसिन हामसिन खालामनो नाजायो। बेनिखायनो नोंनि सायाव बिमा बिफाया गोबां मिजिं लानानै दङ। बेनिखायनो जोंनि फरायसा लाइमोनफ्रा बैफोरबादि आवसारि साननाय, आवसारि मुवा बेसादखौ जानानै गावनि लाइफखौ बरबाद खालामनाय बेफोरनिफ्राय जानगाराव थानानै जोंनि लाइमोनफ्रा फरायलांबाय थायोब्ला गावनि केरियारखौ मोनहैनो हागोन। लोगोसे जोंनि समाजाव IAS, IPS, ACS बायदि गोजौ बिफाननि अफिसारफोरनि अनजिमाया बांहैगोन होननानै जों मिजिं थिनो हायो। जोबथा बुब्लियाव जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि JSP Advice 365 इउटिउब चेनेल आरो JSP Advice 365 फेसबुक पेजखौ फल' खालामना लानो थाखाय खावलायनाय थाबाय आरो नोंथांमोननिसिम फिन आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै आंनि कन्टेन्टखौ दिनै एसेयावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि।